सेन्ट्रेल नेतृत्वनिफ्राय भेरगाव जिल्ला UPPL नि आफादगिरि हिसाबै आंखौ एपइन्टमेन्ट हरदों। आं सानाखैमोन बे माबाखौ आङो सल्जार खालामनांगोन होननानै। दा गोजौनिफ्राय जोंनि हाइकमान्डनिफ्राय जि मोनसे बिबानखौ होदों, माबा मोनसे मिजिं लानानै बिथांमोना निस्सय नुदों। आंनि सायाव मोनसे फोथायनाय थानायखाय बिथांमोना हयथ' बेखौ नेतृत्व खालामनो हरदों होननानै आं सानो। आंनि हिसाबै जिमानखिनि हायो, आंनि जि गियान, आंनि जिखिनि रोंगौथि, बेखिनिखौ सम्पुर्ण बाहायनानै फैबाय थानाय समावहाय UPPL हान्जा भेरगाव जिल्लाखौ सालायनो होननानै आं नाजागोन। आरो आंनिफ्राय जेसांखिनि हायो बेखौ आं सेस्था खालामगोन। थांनाय जितु बुब्लि बेवहाय जिहेतु नोंथांमोननि सासे गागि दैदेनगिरि जाय मेंनो रोङै UPPL नि बा पार्टिनिफ्राय एबसुनि बिबान लानानै खामानि मावदों, बिथां अबथिरा जिउ गोमानांबाय। बे समाव बिथांनि जितु मासि, बे मासियाव नोंथाङा दायो जिहेतु गोदानै मासिखौ आवग्रिबाय, बिथांनिसिम आङो बिथां जे अबथिरायै बिथाङा जिउ गोमालांबाय, बेनि थाखायथ' दुखुआ दंखायो। आरो हयथ' बिथांनि नेतृत्वआ जथेस्थ' मोजांमोन आरो मोजां हिसाबैनो फैनो हादोंमोन। आङो फल' खालामनो सेस्था खालामगोन बिथाङा जिबायदिहै भेरगाव जिल्ला UPPL खौ लांनो नाजादोंमोन, बेखौ आं फल' खालामनो सेस्था खालामगोन। आरो आङो खावलायगोन जोंनि मोनफ्रोमबो ब्लक कमिटि, जिल्लानि दैदेनगिरिफोर आरो वेल विजारफोर, जायफ्रानोखि जोंनि UPPL हान्जाखौ मोजां मोनो, जोंनि दैदेनगिरिफोर गासैनिफ्रायबो मोनसे एडभाइस, बेखौ आङो अराय लुबैगोन आरो मिजिं थिदों बिथांमोना आंजों थाफानानै माखासे खामानियाव हेफाजाब होगोन, आं बेखौबो मिजिं थिदों। आरो बुथ कमिटिनिफ्राय लाजेननानै साफ्रोमनिसिमबो आङो बिथांमोननि हेफाजाबखौ लुबैनानै आङो दिनै बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायदों। खारन आं हारसिङै बेखौ लांनो हानाय नङा। मोनफ्रोमबो उइंनि मोनफ्रोमबो दैदेनगिरिफोर, इउथआनो होन, वमेनानो होन, फार्मार्सआनो होन, जिखिनि सेल्सफोर दङ जोंनि माइनरिटि सेल्सनिफ्राय लानानै, गासैबो दैदेनगिरिफ्रा हेल्प खालामलायोबासो, मोनसे लामाजों थांनो हायोबासो जोङो मोनसे मिशन हिसाबै खामानि मावनो हायोबासो जोङो आवगायलांनो हागोन। ओंखायनो आंहाबो मोनसे फोथायनाय दङ आरो बिथांमोनाबो मोजां खामानि मावबाय थादों हिसाबै, सिगांनिफ्रायनो मोनसे एक्सपिरियेन्स थानाय हिसाबै आं बिथांमोननि माखासे बाथ्राखौ मिथिनानै खामानि मावनो सेस्था खालामगोन। बेनि सिगां नोंथांनियावबो मोनसे बिबान दङमोन मेरु UPPLआवहाय, बेयावहाय फार्मार सेलनि सासे आफादगिरि जानानै। दा फार्मार सेलनि बिबाना नोंनियाव थागोन ना थाया? फार्मार सेलनि आं बेयाव जिल्लानि आफादगिरि जानाय लोगो लोगो फार्मारनि बिबाना आंनियाव थाखाला। आरो बेखौ अलरेडि गोजौनिफ्राय हाइकमान्डनिफ्राय गोदान सासे मानसिखौ होनाय जाबाय, बिथां आदा सन्तोष खाख्लारि। बिथांखौबो आं खावलायगोन जाहाथे फार्मार सेलखौ मोजाङैनो दैदेननानै लाना थांनो हागोन, आं बिथांनियाव फोथायनाय दङ। आरो सेन्ट्रेलनि दैदेनगिरिफ्राबो, मिरुनि दैदेनगिरिफोराबो फोथायनाय थानायखायनो बिथांखौ होनानै आंखौ नैबे जिल्लायाव लाबोदों होननानै आं सानदों। आरो आंहा बिदि गोबां बाथ्रा बुंनो गोनां गैला, मानोना नेतृत्वनि मानसिफोरा, गोजौ लेभेलाव थानाय मानसिफोरा मोजाङैनो मिथिगौ सोर बबेयाव माबायदि खामानि मावगासिनो दङ आरो बोरै खामानि मावलांगासिनो दङ। आरो बयबो दायो एक्सपिरियेन्स जाबाय। जोङो प्राइमारि लेभेलनियानो होन, ब्लक लेभेलनियानो होन, जिखिनि मानसिफोरानोखि पार्टियाव थानानै खामानि मावबाय बे बोसोरबा, बे 2015निफ्राय पार्टिखौ दाखांनायनि उननिफ्राय, बेवहाय बयबो एक्सपिरियेन्स जाबाय। रावखौबो जों आन्डार एस्टिमेट खालामनानै खामानि मावनांगौनि प्रयजन गैया, माने रोङा होननानै बुंनायनि बाथ्रा गैया। बे हिसाबै बयखौबो सनमान होलायनानै थांनो नाजानाया जोंनि कर्तब्य होननानै आं सानो। बे समाव नुनो मोनदों जिहेतु बावलिया आरो सिगांथिं जितु 2025 बिसायख'थि, बे मोनसे गोदो जि मोनसे बिबान, बे बिबानजों आरो नोंथांनि जितु मासि मोननाय बिबान, गिलिर बिबाना नोंथांनाव फैदों, माबायदि सामलायगोन? बेथ' निस्सय 2025आव जोंहा माने BTC नि इलेक्सन जागोन।
पसिस होनना बुङोबाबो नै दा पसिसानो सोलिगासिनो दं सेप्तेम्बरावनो जागोन जोंनि आखायाव बारा सम गैला खोब खम सम दङ जोंनियाव माने 100 दिनसोल' दङसै दिनैनिफ्राय जों हिसाब खालामनानै नायोबा बे 100 डेजनि गेजेराव बेसेबांसिम आवगायनो हागोन आंबो दा बेखौ बुंनो हाला आंनि फोथायनाय बेनोल' दङ जोंहा मोनफ्रोमबो उइंआ दंखायोमोन ब्लक लेभेल दंखायो प्राइमारि लेभेल दंखायो बुथ कमिटिफोर दंखाजोबो दा बिथांमोनजों कानेक्सन खालामखांनायनि उनाव आं बुजिनो मोनगोन जे बेयावहाय जोङो बेसेबां साक्सेस जानो हागोन हाया दा आं दिनै थोंजोङै बुंनो हानाय नङा बेखौ बेसेबां आवगायनो हागोन आंनिफ्राय नाजानाय थागोन आं लुबैगोन जे मोनफ्रोमबो समष्टि मोनबा समष्टिनि गेजेराव मोनबा समष्टिखौबो जों देरहानाय फैनायखौ आं हास्थायगोन आंनियाव मोनसे बिसास दङ जोंनि कर्मिफोरनियाव जोंनि वार्कारफोरनियाव बुथ लेभेलानो होन प्राइमारि लेभेलानो होन ब्लक लेभेलानो होन जिखिनि उइंसफोर दंलायो आंहा मोनसे बिसास दङ बिथांमोना मोजाङैनो खामानि मावलायगोन आरो जोंनि माखासे रिप्रेजेन्टेटिभफोरबो दङ बिथांमोनाबो बिनि सायाव नोजोर होनानै खामानि मावगासिनो दङ बे हिसाबै आंहा मोनसे बिसास दङ जे बेफोर गासैखौबो लाफानानै खामानि मावनायनि बेलायाव फैबाय थानाय 2025आव जोङो मोनबा जि समष्टि दङ बे मोनबा समष्टिखौबो उद्धार खालामनो हागोन होननानै फोथायनाय दङ मानोना जोंनि वार्कार्सफ्रा गासैबो डेडिकेटेडलि खामानि मावो आरो गासैबो माने गावखौ मोनसे रोंखा राखा हिसाबै खामानि मावनो हानाय मोनसे पजिसनाव फैबाय हिसाबै मोनसे कनफिडेन्ट लानानै मावनो हानाय गोहोआ फैबाय ओंखायनो आंनियाव मोनसे बिसास दङ जोंथ' भेरगाव जिल्ला इउपिपिएल दोलो हिसाबै जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बहुत खुसि जादों मानो होनब्ला जोङो गोदान जोंनि जिहेतु भेरगाव जिल्ला पेरेन्टस बडिनि मानसिया माने खालि जाना दंमोन दिनै नेरखां खाख्लारि सारा फैदों जों जथेस्थ' गोजोननाय मोन्दों आरो जों बिराद खुसिबो जादों नाथाय मोनसे खोथा बेनो बिथाङा भेरगाव जिल्लानि मानसिखौ मोननायनि आगोलाव बियो माने सेन्ट्रेलाव मोनसे नेतृत्व होबाय थादोंमोन जिहेतु आबादारिनि सासे आफादगिरिमोन दा बे हिसाबै आंबो जिल्ला भेरगावनिनो फार्मासिलनि आफादगिरि हिसाबै आं बिथांजों गोबाव समनिफ्रायनो लोगो मोनलायनाय आरो खामानि मावनायाव जोङो सुखु आरो दुखुजों लोगो मोनलायनानै जोंनि दुखु सुखुखौ जों फोरमायलायनो हादोंमोन नाथाय दिनै गोजोननाया बेनो जों भेरगाव हिसाबै मोननायाव जोबोद गोजोननाय थाबाय नाथाय मिरु आफादनिफ्राय बारग'बोनायाव ओंखारबोनायाव जों बोरैहाय मा जाहैगोन आं बेयावसो मोनसे दुखु दं थेवबो गनायना लाबाय नङा होमबा गनायना लादों मा बुंगोन बे समाव जिहेतु पिसिडिसि चेयारमेन हिसाबै जिहेतु आफादगिरि दायो जोंहा भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि बे मासिया लांदां जाना दङमोन जोंहा अबथिरा रुंसारि जालांनाय राजेन बर' सार बिथांनि जायगाया दा बिथांनि जायगायावहाय मासियावहाय गोदान आफादगिरि महरै जों मोननो हाबाय इउपिपिएलनि फार्मासिलनिनो आफादगिरिमोन बिथाङा मानगोनां नेरखां खाख्लारि सार बिथांखौ दिनै जोङो फिन आरो जोंनि असे खाथिसिन जोङो आफादगिरि मोननो हाबाय नेरखां खाख्लारि सार बिथांखौ जोङो गोजोननाय बावहरदों कंग्रेचुलेसन हरदों मा बुंगोन बे समाव आं गिबियावनो जोंनि हाइकामान एबा बिटिआरनि चिफ सार बे सारखौसो आं धन्यबाद होग्रोगोन गिबियावनो जाहाथे जोंनो सासे भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि हिसाबै सासे गोख्रों दैदेनगिरि सारा जोंनो सायख'ना होदों बेयाव भेरगाव जिल्ला इउथ उइंसनि नेहाथारि हिसाबै आं बेयाव जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दा बिथांखौ आं कंग्रेचुलेसन होदों नेरखां खाख्लारि सारखौबो बिथाङा फैबाय थानाय समाव जिहेथु जोंहा 2025 मायथाइयावहाय बिटिसि इलेक्सन फैबाय थादों बे इलेक्सनाव बिथाङा गोख्रों भाबै जोंखौ लानानै जों इउथ सेल वमेन सेल गासैबो सेलखौ लानानै बिथाङा